फैनानै जिखिनि नुबाय जोंनि मानसिफोरजों आं रायज्लायबाय, जोंनि दैदेनगिरिफोरजों, आरो जिखिनि जायगाखौ आं गिदिंनानै नुदों, जोंनि थाथाया बिराद मोजां जानानै दङ। आरो बेयाव रायजो राजाखौबो लोगो मोननानै गोबांजों रायज्लायनानै आं मिन्थिदों जे BPFनि फिल्डआनो साबसिन जानानै दङ। बे समाव रन्जन दैमारि गुटनि माखासे दैदेनगिरिफोरा UPPL दोलोखौ रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि सार्थआव सापर्ट खालामदों होननानै माखासे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों। बिनि बेलायाव बे बिसोरनि खोथा, NDFBनि खोथा, बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। रन्जन दैमारिनि केसनि उइद्रनि थाखाय जों खामानि मावगासिनो। कोर्टआव केसआ गाबोन जों एपिल हियारिं खालामदों। एपिल हियारिं थाखाय पेपार बुक कमप्लिसन जाबाय। बिनि उनाव गाबोन केसआ उथिगोन। गाबोननि उनाव जोंहा हियारिंनि डेट लानाय जागोन। गाबोननिफ्राय, गाबोननि उनाव माब्ला माब्ला हियारिंआ जागोन, एपिल हियारिं जासिगोन हाइकर्टआव। बेखाय बेखौ जों अलरेडि खालामबायनो थादों जोंनि एडभकेटजों। मेडाम, जिनि सायाव मेडामा मा बुङो? एक्सुवेलि आं बिना गयारि बिथाङा मा बुङो, आं बिथांनि बाथ्रानि सायाव आं फिननाय होनो गोसो गैयामोन। बिथाङा सोंथाबनायखाय आं जे बेयो अगनतान्त्रिक बाथ्रा। बे जेब्ला गणतन्त्र हादोरावहाय गोबां दोलो थायो, सोरबा दोलोआ सोरखार बानायो, जाय बानायो आरो बे सोरखारनि चिफ मिनिस्टार होन, प्राइम मिनिस्टार होन एबा CEM होन, काउन्सिलफोरनि, बेफोर बयनिबो जायो। आरो बेयावहाय बे बिराद दुखुनांथाव आरो हयथ' माने राजखान्थिनि बागै एबा सुबुंखान्थिनि बागै एबा संबिजितनि बागै मोजां हयथ' मिथियाखै। बेवहाय जोंनि आइजोफोरखौ, गामिनि सजा आइजोफोरखौ बेबादि बाथ्रा बुंदों। सोरबाया गिनानै साननानै होगोन साननानै, खिन्थु सुबुंखान्थि दाहारायावहाय बेबादि खुनु बाथ्रा गैया। जायानो सोरखार दायो, बे बयखौबो नायनांगोन, खारन बेनि सोरखारनि थाखाया बयनिबो। जोंबो सोरखारनो दिनै टेक्स होगोन, सोरबा कंग्रेसआबो होगोन, सोरबा BJPनि मानसियाबो होगोन, सोरबा BPF सापर्टाराबो होगोन, सोरबा AIUDF सापर्टाराबो होगोन, आरो बेजोंसो सोरखारा सोरखार सालायो। बेवहाय बेयाव बे माने मिनिथावबो लाजिथावबो आरो बे जाना। बायदेव, दिनैनि दिनाव UP दानि सेंग्रा सिख्लाफ्रा, यां जेनेरेसनफ्रा गोबाङा मोजां बाथ्रा सानो, बुजियो, गोरों। बेवहाय आं सानो नोंगौ, माखासे खोनासंथावै बुंथावै सोदोब बाहायदों, माने राजखान्थिखौ गाज्रि मोनसे माबाजों लांनो नागिरदों। बेजों बे बुंलायनायनि, अपजिसन पार्टिखौ बुंनायनि रायनायनि मोनसे लेभेल थायो, मोनसे अपजिसन पार्टिखौ बुंनायनि रायनायनि मोनसे लेभेल थायो, मोनसे माबाजोंहाय बेखौहाय जों मोजां सोदोब बाहायनानैबो बुंनो हायो। बेखिनिनिफ्राय बुहुत गाहायाव ओंखारलांदों। खिन्थु आं आसा खालामगोन जे जोंनि गोदान उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जिहेथु गोरों, बांसिनानो गोरों, मोजांखौ बुजिग्रा, मोजांखौ नाजावग्रा, बेवहाय बेबायदि गाज्रि गोहोम खोख्लैनो हाया होननानै आं सानो। खिन्थु खोनासंनायाव बयबो गाज्रि मोनो आरो।